खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ एबसुनि बारग' आफादगिरिया गावनि जिउखौ फोजोबना लादों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि करिदा मदातिनि थागिबि आरो घसकाटा दालाइसा एबसुनि बारग' आफादगिरि दोहौ ब्रह्मआ गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 10 आगस्ट खालिनो दोहौ ब्रह्मआ नखरनिफ्राय गोमाना दङमोन, नाथाय मैया क'क्राझार सोहोराव थानाय गावसोरनिनो उफेरा न' सिङाव गावखौ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। साननैसो सान सिगां MP दिलीप शइकियाया ट्राइबेल बेल्टनि सायाव हेंथा बाथ्रा बुंदोंमोन, जायनि जाउनाव अल आसाम ट्राइबेल संघआ MP दिलीप शइकियाखौ ट्राइबेल ओनसोलाव हाबनो मोनैनि गोख्रों थांखि लाबाय। मख'नो गोनांदि मैया बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशनआ MP दिलीप शइकियानि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। MP दिलीप शइकियाया ट्राइबेल सुबुंफोरनि बेरेखायै बिबुंथि होनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशनआ बरमायाव बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशनआ MP दिलीप शइकियानि मुसुखा सावनानै खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों, लोगोसे ट्राइबेल सुबुंफोरनि बेरेखायै बिबुंथि होनायनि थाखाय निमाहा बियाब्ला आयेननि राहा लानो हुमखि होदों। बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशननि दैदेनगिरिफोरा मैया दुरान्ड काप 2025 मायथाइनि जोलुर बादायलायनायाव बड'लेण्ड FC हानजाया ITBP-FT हानजाखौ 4 गल सोना देरहासार जानो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनै बड'लेण्डआव गुबुन गुबुन माहारियारि थाखोनि ओनसोलारि दोलोफोरा गाव गावनि थांखियाव मोनफैनो सोरखार दानो बायदि बायदि फोसावदिं मेल लागासिनो दङ होनना CM प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। नाथाय जोंनि थाखाय थैनाय थांनायनि बाथ्रा दङ। जोंनि राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला, मुलुगाव जोंनि सिनायथिखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला बेयो राजखान्थिनि सायाव जोबोद सोनारो होनना CM प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बड'लेण्डखौ माबोरै रैखाथि होनो हायो बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ होनना CM प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गासै 5,000 सुबुंनि जिउ दान होनानैसो जों काउन्सिलखौ मोननो हादों, लोगोसे जानो हागौ बेयो सोरनिबा थाखाय राजखान्थियारि आबाद होनना CM प्रमद बर' बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि बिजयपुर गामिनि मिखेल बसुमतारिया बेंगालरनिफ्राय ट्रेनजों फैबाय थानाय समावनो गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार हालामनि बिजयपुर गामिनि मिखेल बसुमतारिया थांनाय 8 आगस्ट खालि बेंगालरनिफ्राय ट्रेनजों फैबाय थानाय समावनो निउ जलफाइगुरि स्टेशनाव ओंखाम जानो होनना ओंखारदोंमोन आरो बे समनिफ्रायनो मिखेल बसुमतारिया गोमादों होनना मिथिनो मोनदों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला जानबुं अनजिमा 7630960468 आव खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आसाम आयेन आफादनि बानजायनायाव लाइमोन सरजाबनाय इउथ इमार्सन प्रग्राम 2025 खुंदों। हाबाफारिखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांजों लोगोसे लेङाइ बुंथिगिरि नमल ममिन बिथांमोना। शक्ति आश्रम स्वामी यागनन्दा गिरि कलेजाव नेशनेल लाइब्रेरियान डे फालिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय शक्ति आश्रम ओनसोलनि स्वामी यागनन्दा गिरि कलेज लाइब्रेरिनि बानजायनायाव फरायसालिमानिनो अडिट'रियामाव सानसेनि हाबाफारिजों नेशनेल लाइब्रेरियान डेखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन क'क्राझार जिल्ला डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार जम मानिक ब्रह्मजों लोगोसे फरायसालिनिनो गोबां फोरोंगिरिफोरा। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।